खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोना मिथिगौदि दिनै सानसेनि खौरांनि गेजेराव बर' हारिनि दैदेनगिरिफोरनि जा खौसेथिनि खौरां फोसावदोंमोन आरो बे खौसेथि खौरांखौ लानानैनो गोबां बांसिन सावरायजानायनि खौराङानो जाहैबाय दिनै लिडारफोरनि जाबायदि एबा दैदेनगिरिफोरनि जा खौसेथिनि खौरां फोसावदोंमोन बेनो बयनिख्रुइबो बांसिन सावरायजानाय आरो गोसोआव लाथाव खौरां दिनै सानसेनि थाखाय आरो बेखौ लानानैनो जोंनि बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोंनि गेजेरजों मोनसे पस्ट होदोंमोन आरो नोंथांमोननि अपिनियनखौ मिन्थिनो थाखाय जों मोनसे पस्ट होदोंमोन बेनो जाहैबाय नोंथांमोना बर' हारिनि जा मोननै राजखान्थि दोलो दं इउपिपिएल आरो बिपिएफ बिथांमोनखौ खौसे जानायाव हास्थायोना हास्थाया नोंथांमोननि बे अपिनियनखौ जों मोनसे कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरनो थाखाय खावलायदोंमोन आरो बे सोर बिथांमोना जोंनि बे बड'लेण्ड बुब्लिनि खौरांनि गेजेरजों जा पस्ट होदोंमोन आरो बर' हारिनि जा मोननै राजखान्थि दोलो दङ बिथांमोनानो जाहैबाय आरो बेफोर मोननै राजखान्थि दोलोआनो जाहैबाय इउपिपिएल आरो बिपिएफ दोलो आरो बे मोननैनि गेजेराव खौसेथि जानायखौ रायजो राजाफोरा लुबैयोना लुबैयाना जों मोनसे कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायजानो लुगैदोंमोन बेबायदिनो जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि बे पस्टआव गोबां सुबुंफोरा खमैबो 500निबो बांसिन सुबुंफोरा कमेन्ट सेक्सननि गेजेरजों बाथ्रा फोरमायदों सोरबा बायदिया गोबां सुबुङानो मदद होदों बर' हारिनि बेफोरबायदि दैदेनगिरिफोरनि जा खौसेथि बे खौसेथिखौ गोबां सुबुंफ्रानो 200निबो बांसिन सुबुंफ्रानो दिनैनि समाव खौसेथि जानायखौ लुबैदों दानिया फैदों जोंनि बे बड'लेण्ड बुब्लिनि जा पस्ट होदोंमोन नोंथांनि अपिनियनखौ कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायनो होदोंमन बे कमेन्ट सेक्सनखौ जों नोंथांमोननो सोर बिथांमोना मा अपिनियन फोरमायदों जों बेखौ फोरमायनो गिबियावनो जों फोरमायगोन मोगथां बसुमतारी बिपिएफ इउपिपिएलनि अनगा बिटिसिआव खनसे मिलाय जातिनि पार्टिखौ देरहा होनांगौ अब्लासो बर' लिडारफोरा खर' हमगोन थारैनो बे समाव फोरमायदों जे लिडारफोरा दिनैनि समाव खौसेथि जानांगौ होननानै मोगथां बसुमतारी मुंनि बिथाङा फोरमायदों लोगोसे नैथियाव रनेन बसुमतारी बिथाङाबो फोरमायदों दाबाया सोर जागोन एबा सोंथि खालामदों दाबाया सोर जागोन आरो इन्जिना सोर जागोन होननानै इउबि बर' बिथाङा बुंदों औ जानांगौ होनना बुंदों लोगोसे बि बाथौसा बिथाङा फोरमायदों आंनि बायदिब्लाबो खौसेथि जानांगौ लोगोसे नृपेन नार्जारी बिथाङा फोरमायदों बिथांनि हांख्रायनाया जाफुङोब्ला बर' हारियानो रंजाखांगोन आरो बर'फोरनि गासैबो मावफुंबावनांगौ थानायफोरा मावफुंजागोन होननानै बेफोरबायदि फोरमायदों लोगोसे दैमालु बर' बिथाङाबो सापर्ट खालामदों बा मदद खालामदों इउपिपिएल प्लास बिपिएफ थामहिनबा इउपिपिएल आरो बिपिएफआ खौसे जानांगौ होननानै बेयाव कमेन्ट सेक्सननि गेजेरजों दैमालु बर' बिथाङा फोरमायदों लोगोसे सोमखोर बसुमतारी बिपिएफ आरो इउपिपिएल बर' हारिया खौसे जानांगौ बिपिएफ आरो इउपिपिएल सोमखोर बसुमतारी बिथाङा फोरमायदों ज' जानांगौ होनना फोरमायदों बेबायदिनो गोबां कमेन्ट सेक्सननि गेजेरजों दिनैनि गेजेराव बर' हारिनि जा मोननै राजखान्थि दोलो दङ इउपिपिएल आरो बिपिएफ बे मोननैखौ जथायै खौसे मोनसे टेबोलाव हाग्रामा महिलारि आरो आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांमोनखौ गंसे टेबोलावनो जिरायनानै बर' हारिनि बाथ्रा साननो थाखाय गोबाङानो मिजिं खालामदों बेनि उनाव सोमखोर बसुमतारी बिपिएफ आरो इउपिपिएल बर' हारिया खौसे जानांगौ लियाम सरगियारि आंबो लुबैयो बेबायदिनो खौसे जानायखौ लुबैयो होनना फोरमायदों लोगोसे बिपिन दैमारि बिथांमोननो नो कमेन्ट बेबायदिनो गोबां फोरमायदों लोगोसे आइ लाभ बिपिएफ बिथां जाय बिपिएफनि मोनसे बियो फेसबुक पेज बे बिपिएफनि फेसबुक पेजआ मा फोरमायदों जों नोंथांमोन फोरमायलांनि इउपिपिएलआ थगायना जुदि बिजेपिजों आखाइ हमहैफिनो उनाव जोंजों ज' जाफ्लाना इउपिपिएलआ बिजेपिजों सरकार दाहैफिनोबा मा जागोन आं इउपिपिएलखौ फोथायनो गोब्राब मोनदों होनना बिथाङा फोरमायदों लोगोसे सन्जय नार्जारी बयबो लुबैदों ज' जानायखौ नाथाय लिडारफोरा मानो खुगायावल' बुङो ज' जिरायना रायज्लायोबा गासैबो सल्भ जायो एबा सम्भाव दङ होनना बुंदों बेयाव लोगोसे आरोबाव फोरमायदों ब्रिदुल कुमार ब्रह्मआ बे कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायदों जानांगौ जोंना मोनसेल' पार्टि थानांगौ होमब्लानो जोंहा गावनि सरकार खालामनो हागोन लोगोसे सन्जय नार्जारी आदा कास्टम बसुमतारी नों बिपिनि मिटिं जायोब्ला नों ज' जानांसिगौ होननानै बुंग्रोनानै लाग्रोदो दे आदा कास्टम बसुमतारी बिथांखौ फोरमायदों फैबाय थानाय समाव जा मिटिंनि बिपिएफनि मिटिं मेल जायो बेयाव मेलावहा जाहाथे खौसेथिनि बाथ्राखौ फोरमायनो होदों लोगोसे आं नार्जारी एजि नार्जारी 100% खौसे जानांगौ 100% खौसे जानांगौ आरो काउन्सिलनि गोहोखौ बांहोनांगौ नेशनेल पार्टिखौ
काउन्सिल एबा काउन्सिलाव गोमोर होनांगौ जाय नेताफोरा खौसेथि मिलायनायखौ लुबैया बिथांमोनखौ रायजो राजाफोरा सासन होनांगौ होननानै बे समाव एजि नार्जारि बिथाङा फोरमायदों। लोगोसे बि सैतान मुंनि मोनसे कमेन्ट सेक्सन फैदों आंनि थाखाय ज' जानांगौ इलेक्सनाव फैसा गारनाङा बे फैसाजोंनो मोजां खामानि मावनांगौ होनना बुंदों। बे समाव बे सैतान सुबुङा मोनसे बाख्नायजाथाव बाथ्रा बुंदों मानो होनबा बिसायख'थि गेलेनायाव लाख लाख कौटि रां गारनाय जायो आरो बे बिसायख'थियाव गारनाय रांखौ जुदि खौसे जायोब्ला अब्लानिया फैसाखौ गारनो गोनांथि गैया बेखौ बयबो मिथिगौ आरो बेखौ लानानै बिथाङा फोरमायदों जा बिसायख'थियाव रां खावरि गारो बेखौ मोजां खामानियाव बाहायनो थाखाय बिथाङा खावलायदों। आरो दानिया फैदों दैमालु ब्रह्म बिथाङा मा बुंदों सिगां खामानिखौ मावना दिन्थिग्रो बिनि उनाव ज' जानायखौ दिन्थि अब्लासो गनायगोन जों होननानै एबा पाब्लिकआ गनायगोन होनना बिथाङा बुंदों। मोगथां बसुमतारी बिथाङा फोरमायदों BPF UPPLनि अनगा BTCआव खनसे मिलाय जातिनि पार्टिखौ लानानै बेखौ एसे सिगांसो फोरमायलांबाय दा नेक्स्ट टाइम आरो बिनि उनाव माबायदि कमेन्ट दं बेखौ जों डिसप्लेखौ फिन आरोबाव रिभिउ खालामनो थाखाय होदों। दा लोगोसे बिनि उनाव नार्जारि 01 राइट होनना बुंदों बिथाङा लुबैदों जे UPPL आरो BPFआ खौसे जानांगौ। गोहोम बसुमतारी आं खिन्थु फुल सापर्ट दं होनना बुंदों। बेयाव गोहोम बसुमतारीया UPPL आरो BPF जथाय जानायखौ फुल सापर्ट दं होनना बुंदों। हुदिया बसुमतारी ज' जाब्ला शेयारफोरा थोगोन बिथांनि बुंनायखौ एसेबां बुजिदिया थेवब्लाबो जों नेक्स्टआव थांसै। सनजित नार्जारि UPPL प्लास BPF ज' जाबाथ' मोजां जाय बिथांमोना बिबार खालामदों बैसोर बिथांमोनहाबो जाथिनि थाखाय सानोब्ला मोजां मोनो। सनजित नार्जारि बिथाङा फोरमायदों UPPL प्लास BPF ज' जायोब्लाथ' मोजां जाय बिथांमोना आरो बिबार खालामदों बिथांमोननिफ्राय BJP खालामदों बिथांमोनाबो हारिनि थाखाय सानोब्ला मोजां होननानै बिथाङा फोरमायदों। लोगोसे दशरथ राजा गयारी ओमफ्राय ज' जाब्ला शिब सानैया मा जागोन। लोगोसे सोरां बर' राइट सारमोन प्लिज बर' रायजोफोरनि थाखाय ज' जालायदो बिथाङा सोरां बर'आ बुंदों बर' हारिनि बाथ्रा साननानै रायजोफोरनि बाथ्रा साननानै ज' जानो बुंदों। लोगोसे सुनिल बड'सा बिथाङा बुंदों बर'नि जायगायाव बर'आनो राजा जायोबा मालायखौलाय मानो नांगौ जोंनोलाय बेबायदि BJPफोरखौ ज' जानो थाखाय बिथाङाबो फोरमायदों जे सुनिल बड'सा बिथाङाबो जोंनि बर' हारिनि गेजेराव बर'फोरानो दैदेनगिरि जानानै बर' हारिनि खामानि मावनांगोन होनना बुंदों। लोगोसे बिनि उनाव फिन आरोबाव मा दंबावो जों बेखौ नोंथांमोननो फोरमायगोन। गेवलांसार बसुमतारी ज' जानायखौ बयबो रायजो राजाया लुबैयो। बिनि उनाव गेवलांसार बसुमतारी बिथाङा फोरमायदों ज' जानायखौ बयबो रायजो राजाया लुबैयो आरो हाग्रामा महिलारि बिथांखौ शिफ्ट खालामनो थाखाय गसंहोना बिसायख'थि गेलेना सरकार दानो नांगौ। बिनि उनाव सुबुं बसुमतारी थारैनो 100% लुबैयो। लोगोसे निरेन दैमारिया फोरमायदों जायफोरा हारिखौ एसेबो अननाय गैया बिथांमोना फैसानिल' दरखार जायहा हारिनि सायाव अननाय मोजां मोननाय मानसिया गावस्रायनायखौ माब्लाबाबो लुबैया होनना बुंदों। कास्टमनि सायाव गोबां बाथ्रा बुंदों बसुमा RN बिथाङा। लोगोसे बिरदाव ब्रह्म दिनैनिफ्रायनो सावरायलायदो गिदिर गोलावफोर खौसे जाफिननाय समा सफैबाय। बे समाव आरो बरगयारि बिथाङा बरगयारि लेनेन बिथाङाबो खौसे जानांगौनि बाथ्रा बुंदों जेराव जों कमेन्ट सेक्सननि गेजेरजों जा बाथ्रा फोरमायदोंमोन आरो बे कमेन्ट सेक्सननि गेजेरजों बरगयारि लेनेन बरगयारि बिथाङा फोरमायदों जे खौसे जानांगौ बर'नि दैदेनगिरिफोरा खौसे जानांगौ होननानै बे समाव फोरमायदों। बे समाव आरोबाव सोर माबायदि कमेन्ट होदों जों फोरमायनि। बे समाव कामाल मुसाहारिया बुंदों लाख बर' रायजो राजाया बेखौनो हास्थायनानै दं मोन्नैबो हानजाया ज' जानानै BTCखौ खुंनांगौ होननानै नाथाय नोंसोरल' ज' जानायखौनो रायखाङा नोंथांमोना ज' जानायखौनो रायखाङा बुंदों। मानो होनना बुंदों बिथाङा लाख सुबुंफोरा 33 लाख सुबुंफोरा बे खौसेथिखौ नेना दङ होननानै बिथाङा फोरमायनो सानदों। लोगोसे दैमालु लाहारि बिथाङा फोरमायदों राजखान्थिजों आंहा जेबो सोमोन्दो गैया नाथाय बर' हारिनि इयुनखौ नायनानै ज' जायोब्ला रायजो राजाफोरा मोजां मोनगोन गोजोन्थों बिथाङा फोरमायदों। दैमालु लाहारि फोरमायदों बिथाङा राजखान्थिजों जेबो सोमोन्दो गैया थेवब्लाबो बिथाङा फोरमायदों जे बर' हारिनि थाखाय एबा बर' हारिनि इयुनखौ नायनानै ज' जानो लुबैयो होनना बिथाङा फोरमायदों आरो गोजोन्थों फोरमायो। जसनाथ बसुमतारी जाय लिडारफोरा खौसे जानो गोसो गैया
बै लिडारफोरा पार्टिनिफ्राय आउट जानांगौ होननानै बिथाङा फोरमायदों बिथाङाबो लुबैदों दि बर' हारिनि जा दैदेनगिरिफोर बिथांमोना खौसे जानांगौ बिनय कुमार बर' खौसे जानो हायोब्ला बे समाव बिनय कुमार बर' बिथाङाबो फोरमायदों जे खौसे जानो हायो अब्ला हायोब्ला मोजां नाथाय राजखान्थियाव मोननै मोनथाम दोलोआ माब्लाबाबो खौसे जानो हाखाथारा होनना फोरमायदों बिथाङा फोथायनाय गैयादि बर' हारिनि गेजेर राजखान्थिनि जा बर' हारिनि दैदेनगिरि राजखान्थिनि दैदेनगिरि बिथांमोना खौसे जानो हागोन बेखौ बिथाङा फोथायनाय गैया होनना फोरमायदों लोगोसे नेक्स्ट आरो बिनि उनाव सोर माबायदि कमेन्ट जों नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन बे समाव नोंथांमोननो फिन फोरमायबावदि लाख सुबुंफोरा दिनै बर' हारिनि दैदेनगिरिफोरखौ खौसेथि जाना खामानि मावनो थाखाय बिथांमोना लुबैदों दा आरोबाव ललित बर' बिथाङा मा फोरमायदों ललित बर' बिथाङा जोंनि कमेन्ट सेक्सननि गेजेरजों मा फोरमायदों बेखौ जों रोखा फोरमायना होनो नागिरदों ललित बर' बिथाङा 110% सम जाबाय नङाब्ला खैफोदाव दं हारिया ज' बयबो खौसे जाना नेक्स्ट इलेक्सनखौ गेलेदो होख्रावगासेयावनो बिबार सिबार सिरि होजोबनांगौ ज' जाबा 20 लाख आं बाहायगोन आंनिफ्राय पार्सनेल हिसाबै होनना बुंदों बे समाव ललित बर' बिथाङा जुदि बर' हारिनि जा राजखान्थिनि दैदेनगिरिफोर मोनसे टेबोलाव जिरायनाय बर' हारिनि थाखाय खौसे जायोब्ला बिथाङा 20 लाख बाहायनानै एबा बाहायगोन होनना बिथाङा फोरमायदों सुजित नार्जारिया खौसे जायाब्ला हारिया गोमालांनो बारा गोबाव सम गैला होनना बुंदों लोगोसे नन्द किशोर मुसाहारि बोथोरा थिनबाय जाथारनांसिगौ होनना बुंदों बोथोरा थिनबाय होनना बुंदों बे समाव आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' लोगोसे हाग्रामा महिलारि बिथांमोनखौ खौसे जानो थाखाय सम जाबाय हारिनि थाखाय सम जाबाय होनना बुंदों बे समाव लोगोसे खोनासार नार्जारि ज'थ' जानो लुबैयो नाथाय हाग्रामा बिथाङाबो सिफ जानो सानो आरो प्रमद बर' बिथाङाबो सिफ जानो सानो अब्ला बोरै खौसे जानो हानो होननानै बिथाङा बे सोंथिखौ खालामदों मिजिं रामसियारि जेनेरेल पाब्लिकफोरा खौसे जानायखौ गासैबो लुबैयो होनना बुंदों बिरदाव ब्रह्म बिथाङा मा फोरमायदों बेयाव बिरदाव ब्रह्मनि गोलाव कमेन्ट सेक्सन दङ आरो बे बिरदाव ब्रह्म बिथांनि कमेन्ट सेक्सना जाबाय जाथारनांगौ नङाबा जाथिया सेरखाय बेरखाय जाजोबसिगोन आरो बेसेबां रायजो राजाखौ आन्दोआव दोनबावनो बेफोरबायदि गोलाव बाथ्रा बुंदों बिरदाव ब्रह्म बिथाङाबो बे बाथ्राखौनो बुंदों दे बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा खौसेथि जानांगौ होननानै बेनि उनाव आरो माबायदि कमेन्ट दं बेखौबो जों मोनफा नोंथांमोननो फोरमायलांगोन बेफोरबायदिनो जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि जा कमेन्ट सेक्सननि गेजेरजों नोंथांनि साननाय अपिनियनखौ बिदोंमोन बेबायदिनो गोबां रायजो राजाफ्रा गोबां 1000निबो बांसिन सोद्रोमाफोरा कमेन्ट सेक्सननि गेजेरजों बर' हारिनि जा राजखान्थिनि मोननै दोलो दं इउपिपिएल आरो बिपिएफ बे मोननै दोलोनि दैदेनगिरिफोरखौ खौसे जानानै खामानि मावलांनो थाखाय बिथांमोना लुबैदों बेबायदिनो जोंनि बड'लेण्ड बुब्लि कमेन्ट सेक्सननि गेजेरजों बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जाबायदि जों सोंथि खालामदोंमोन आरो नोंथांमोननि एबा बर' हारिनि रायजो राजानि जा अपिनियन बेखौ जों मिन्थिनो लुबैदोंमोन बेफोरबायदि रोजा कमेन्ट सेक्सननि गेजेरजों जों फोरमायदों दे जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायदों दे बर' हारिया सानफ्रोमबो बर'नि दैदेनगिरिफोरखौ मोनसे थांखिजों एबा बड'फानि जा सिमां आरो थांखि बेखौ सहैनो थाखाय बर' हारिनि मोननैबो राजखान्थि दोलोआ इउपिपिएल आरो बिपिएफ मोननैबो जथाय जानानै फैबाय थानाय बिसायख'थियाव जथायै मोनसे टेबोलसाव मोनसे टक्स खालामनानै मोनसे हारिनि थाखाय साननानै खौसे जानांगौ होननानै गोबां रायजो राजाफ्रा दिनै कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायदों मानो होनब्ला बे खौरांखौ होनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय थांनाय 15 आगष्टआव थामहिनबा भारत उदांस्रि सानखालि एबा लोब्बा लाखिनानै बेखालिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा मोनसे बर' हारिनि स्वार्थखौ लानानै बर' हारिनि स्वार्थनि थाखाय बड'फानि सिमांखौ जाफुंहोनो थाखाय बर' हारिनि संग्रामिनि दैदेनगिरिफोरा खौसेथि जानायजों लोगोसे राजखान्थिनि दैदेनगिरि बिथांमोनाबो खौसेथि जानानै खामानि मावनो सम जाबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदि खौसेथिखौ नेनानै दं होननानै बाथ्रा बुंदों आरो बिनि उनावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि बेफोरबायदि बुंनाय बाथ्राखौ मदद होनानै दिनै बिपिएफ लाइमोन गांखंनि लोगो आफादगिरि कास्टम बसुमतारी बिथाङा मदद होदों आरो बर' हारिनि जा राजखान्थि मोननै दोलो दङ बिपिएफ आरो इउपिपिएल बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा खौसे जानानै बर' हारिनि थाखाय खौसे जानानै खामानि मावलांनांगौ सम जाबाय होननानै बिथाङा फोरमायदों बे समाव जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि जा कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायदों माखासे कमेन्ट सेक्सनखौ नोंथांमोननो जों फोरमायना होनाय जाबाय
मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट। नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन। लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों। नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन। जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन।